Rugi baru minta bahasa mana nih ya? Saya taruh bola, ya sedih. Ladu. Oh jadi betul tuh. Kurang naik dikit. Yang rugi nomor. Nogo Thangwi, how to be ready. Ladu. Tukasikni Adi blog hite sungtini pila 71তম চিনি প্রজাতন্ত্র দিবস উপলক্ষে जों पिला ब्लॉगो चिनी बाना तिसालायखा आबोनि उपलक्षो जों ताबो चिनी जे तुकासिकनि ब्लॉग आन्डारो चिनी राजनगर कायसा तै बेहलाबारि चिन पिएससि आन्डार दङ बरनो जाहाथे जों पेसान रनो इसाफोरनो जों फलक बांनानै फायजाक एमंकि जों बागलायफैगा अमहाय लाइ थांजाक बिसिराव बो अमहाय के गरबे जों लाइ थांजाक बिसिराव बो अमहाय जों प्रग्राम तैनाय जों मतेहाय बागजाक जे तिनी अमहाय जे 26 जानुवारिनि तैदिन माने बिसिंतै ते जे हास्तेनि जे तंनाय रकनो बरकनो जे ताम कखताना मुसुं तिनी हाय दिना जों जत्तो चिनी ब्लॉग नायते आनि व्यक्तिगत पर्सनल हायतेबो जत्तो सारा 12 बर्ष तिनी 71 जम जतन जों बिसकानि खाबाय हामबाय यापार जत्तो सारा 12 बर्ष जा चिनी विशेषकै चिन्तिब्रा रायजो जत्तो ते बुसकांनि नाहारमुंगो तामो याप्रि सानि रक जे बुसकां फायनाय सालगो बुसकांग्रो जों जाहाथे जों ते डेभलपमेन्ट खायनान बांगो वानसुकजाक प्लास जों तिनी 71তম चिनी प्रजातंत्र दिवस उपलक्षे सारा 12 बर्ष एमनकि चिन्तिब्रा रायजो चिनी जेता बुकुं बारा जत्तो जों नायखुलै सुल नामांगो जों वानसुकजाक